मावबाय बायनानै थख्लिखौ नुजालाय लांबाय अना खाना दे जेबो आयै बेस्रा आब' मालिकखौ नायदो अबस्थाखौ आरो ना गरमाव गरम हाबाफारि अमाखौ एसे थिग खालामदों अबेबा देरायदोंना आब' खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सय मास जे फगबायनाय महर लानोसै दामगै इनफाय ब्लगखौ फरायजोबबाय चेनेलखौ जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान मोननानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामनो हालां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरो ना फुंनि माइब्रा साहा जानानै लोंनानै एसे फोसाबनानै बिमा फिसा दुगैनानै जोङो स्र' ओंखारबोबाय आरो ना थ' सिगांनि ब्लगसआव जेरै आङो बेवाइनि न' कबिता गालिमोननि न' हाबनायाव थांदोंमोन थ' दिनैहाय माने पार्टि दङ आरो ना पार्टि माने गावसिनि आलासि दुमसि सोर सोर फैयो ओमफ्राय गामिनिखौबो बिदिनो खाजि साजि जाहोगोन नामा बेवहाय एसे हेफाजाब हैनोसै आं औ थांगौ सना आंलाय जालायलायबाय आयै नन्दि सनाया लेंफैलायबाय फैद' आब' लेंफैलायबाय हनै थ' ओमफ्राय एसे मावहैनोसै फाला बदल आब'आबो मावफैयो फैदो फैबाय आलासिफ्रा फैथ'वाखै फैदो थ' नायलांबाय बिदिब्ला आं दिन ब्लगसआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनाय हायोबा एसे एसे क्लिप लानोसै खामानि एसे फ्रि जायोबा आरो खामानि मावफुनायावथ' आं ब्लगथ' जेबो लानो हाया देखायजाबा देखायसै देखायजानो हायाबा देखायजायासै आरो ना फैदो बै थांबाय नालाय आं हाबाफारियाव गोसो हैसै नालाय आलासि होयो आमाइनि मा नाम सोना नोंना देंखोमुनि देंखोमुनि मुसाहारि आलासि फैबाय आरो ना मैया फैदों जाहैदों बिमाय बिमानो फैदो मा बिलाइ आब' फैदों ना जोंनासो जालायगोन मावनोथ' ओंखारदों दा सासे सुबुङा बेसे सुबिदा होयो खोथाया बेसो आरो ना सौफैनानै ओमफ्राय आं एसे रायजाबाय आरो ना बिराद गोजान नालाय आंबो ओमफ्राय थाग थिग साराय दुंखानायाव नायावनो मोनफैबाय सिन्था गैया बेखौनो एवग्रोना लानोसै नै बाहागो आंना गेसावसोहाय सिन्था गैया टिम मोनसे मोनबाय आरो टिम मोनसे सुरु आरोबाव जादोंहाय मा गेब्लेयाखै ओरै नायाबो दाबो मोनजा रोङा हाबो ओमफ्राय ओरै मैथा बाथोन आरो ना गरमनि एकदम मैथाजों सयाबिन आलासिया एग्लिगासिनो जोंहा र' दुगैथ'वाखै दा लागोन आरामनो जों गोलोमजोब्बाय माने मानसिफ्रानो नुजाजाला जों गोलोमजोब्बाय गोदोनायावसो आलाय आलायसो एवगासिनो दङ आंनाबो चालु गेब्लेयाबानो जाबाय होननायसो जाबाय गोबाव लाबाबो गेब्लेनायालाय गेब्लेयाखै नै एवगासिनो गरमा हले बुंनांगोन आरो ना नै गोदोनायावसो माबा जि बोराय साखालायनाय आरो ना फिसाजों लाबोखादो आंहा गोलोमोना बिरादनो दा आब'जों गेलेदो नन्दि थिनाखौबो लांफा सना मोसानाय नायनोनो थांदो मोसानोसैनो थिनायाबो मोसानाय नायनोनो थांदो फैदो थांदो थां बिमाखौनो नायफैबाय थायो एकदम दसे थाङो दसे नायफैयो थांदो थां मोसागोननो आब' सानैया थां औ लेथेर फेथेर जानो लानानै नुवाखै जायाबो मायाबो मा होनो आयै बेस्रा आब' मालिकखौ नायदो अबस्थाखौ आरो ना गरमाव गरम हाबाफारि अमाखौ एसे थिग खालामदों अबेबा देरायदोंना आब' ओंखायनोथ' बारा देरायनाया थिग नङा गोदाला गोदालै थांबाय मालाय हौवाफ्रा ओमफ्राय एसे फोसाबबाय आरो ना खामानियानो खामानि जेरैबो खामानि अदाब गंसेबो खालि गैया होननायसो जाबाय गेले गेले नोंसोर गेले ओमफ्राय आंना खुनुरुखुम ना एवनाय हाबाफारिया जोब्बाय एबारना माबा मा होनो दाउ बयलार दरनोसै एग्लिबावनोसै आङो साराय दुंखाबाय नोंसोरखौ देखायनो आयै दे दे सना दे एसे मोसादो नोंसोरो कुटुमा कुटुमफोरखौ ओमफ्राय नोरै आलासि बिमानैया बेस्रा ओंखाम जानबावबाय बेहाबो सबाय मोनखा बेहाथ' लिमिट गैया आलासि बिमानैया फुंनिफ्रायनो आंहा नै दाउ बयलार एसेखौ एग्लिबावनोसै ओमफ्राय ओरै आलासि बिमाया माबा संगासिनो अमा बेदर आरो ना रेडि सामब्राम गुफुर हाइजें देखानायनो आं मिथिलाहाय होनोसै आङो एसे गरमखौ ओमफ्राय बुंनांला आरो ना ओरैबादि माने नायदो सान्दुं सायाफ्रा थिं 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 थिंनो सिजोब्बाय नै आंना गोलोमदै फुगारग्राया बेखिनि एवनायावनो आरो ना मावबाय बायनानै थख्लिखौ नुजालाय लांबाय अना खाना दे दे जेबो हामबाय ने दे एबार न' गोदानावसो सान्थि थादो दिनै हेभि खामानि दङथ' मिथिबाय
गान्दामो फिसाजो आंना मोदोमबाय दे मोनबाय गोथाव मोदोमबाय दा गुसु जानानै हेभि जाबावगोनसो भगबान खालि गान्दामनो नो ओमफ्राय आंनाबो हिट जागासिनो मा होनना बुंनो अरा खावसे एसे माबा गयो आरोना नै ओरैहाय एसे फेट बारा गयो ओरै फारसेजों बेलथाय बेलथाय होनांगौ आलासिफोर जानाय खोथा थोथोरबो मोनलाय लायो आरोना जागोन ना जाया होनलायनाय जादों जाहांगासिनो दङ एसेबो सिथाबाखै फ्रोम जाबायहाय मटर गरनैसो होयोनो रुदबखानाय आरोना होबाय आंबो दै होनानै गोदौ होनसैल' नै बे अर गनायानो एसे दिगदार खालामबाय आंखौ फारसे खहे गयो ओरैनि बेदर ओरै लाबोलायनाय आरोना नै आलासिफोराबो फैहांबाय सनाफोर आब'नि बंस आरि आदानि बंस फैगोन आरोना आदानि बंस माने जोंनि बंस दै होबाय सिरि गोदौबाय थाथोंसै जाय जाथोंसै होननायसो जाहैबाय जेने थेने मोननाय बायदि मोनबायमोनहां मा होनो संख्रिबो साखिनायबायमोन एसे हरबायमोन बानलु नांहां मोनदोंमोन एसे हरबावबायमोन बानलु गुन्दै रायजो राजाफ्रासो मा रिभिउ होयो बिसोर मिन्थिसिगोन मोनबाय जाबाय भगबान दुगैयाखै बाबा सान्दुं सायख्लं आयौ आयौ अबस्था गैला आदा खिरनालाय मानो आलासिखौ लाजियो हायखांखानानै दोनखाजोबसै आं नै सनाफोर बरिया जादों आरोना सोरबा सोरबा लेंहरनो हासिगोन आंखौबो ओइ रोंबाय आं दिनै एसे सोंदों आरोना ओमफ्राय एबारना रोंसिगोन नेक्स्टआव माने बिदि बुरजा संफेराखै नालाय थार मानो लायो जायाबा बाबा नोङो आं जाया बैयाव हारसां बैयाव दोनथां दा रायजागोनहाय आंजों औ लबजों लानो नाङा बाबा गरमाव अमा बेदरजों खेला खालामनो नाङा मिथिबाय औ सासे आलासिया जुस होदों लोंदों आरो सासे अमा नुनाय लोगो जादों आरो जानो नांला हो जानो हाया हनै गारबायसो खाराबथार मेजेमखौ जानो हाया बे जाखाया बे जाखाया बे ना बेदर जाखाथारा उन्दैनि जादा जाबाय साराय मानजिना दोनखाथारनोसै आं गरमाबो बुखोगासिनो दङ हाबाब दे जाबाय आरो बिथै मोननानै ओरैहाय एकदम एबारना बेदर मोजां आरोना रेस्ट गैया बेस्रा आलासियाबो कबिता गालि बिमाय आलासि आरोना रेस्ट गैया नै आरो एवबावबाय गोथाव मोदोमफ्रु बानलु गोरानखा आरोना एसे खाजि जाबाय सनाफोर आङो माइब्रा मिक्स गोथांखौ एसे लानायालाय सिलाय मोनजोब्बाय आरोना आरो नै जोंना बिराद गोजाननि आलासि सानैयाबो ओंखाम जासिगोन आइ दै फुनना लोगोनसै ओमफ्राय ओरै बिबै सानै गालिनि जासिगोन आरोना ओंखाम खुरगोनसै एसे मावफ्लाना होलांसै आं देनां आंनि बार्थडे जाबा आबा मावहैफिनगोन जाहैदों ओमफ्राय ओंखायनो एसे दा मावफ्लानोसै आं आरोना सोलिगासिनो जोंना नै आलासि दुमसि जानाय लोंनाय आरोना बारा बाहारफ्राबो फैयो नालाय बे बुबिलाखौ मुगैलायो ओंखायनो मोजांखौ ओरै बे बुबिला गोसोमा जोंना बर'फोरना बेखौसो नोजोर गोसोमबाथाय एकदम लबखासै आरो गोसोमबाथाय एकदम खुदै मन्दलायनाय जोंना ओमफ्राय बेखौ आरसा आदानि लोगोफोर फैदों नालाय स्कुलनि ओंखायनो हायलागासिनो आंबो ओरैनो मावफ्लागासिनो इयो नङाबा देनां आंनि बार्थडेआव मावहैनाय नङानो मावफ्लायाबा आंबो ओंखायनो ओरैनो हायफ्लागासिनो दं आरोखि जाबाय दे फैना फैसै आलासि दुमसि माखासे जाहांबाय माखासे दंबावो एसे लागासिनो दङ आरोना ओमफ्राय आलासिफोरखौ ब्लग लानो हाया दागा मागा क'क्राझारनि गोजा बांसिनानो आरो खायफा आंनि ब्लग नायग्रा आब'मोनबो दङ आरोना एसे जाखांनाय लोंखांनायखौ एसे सिबफ्लानोसैलाय आङो एसे किटसेना खालि जाथ'दोंलाय नालाय फैबावसिगोनलाय र' एसे साफा खालामना होनोसै ओंखारस्रांबाय मालाय आलासिफ्रा दे ओरैसो फै नायसाय जि गोबावजों दिनैसो मानसिफ्रा मोनबावबाय मालाय बिमायंफ्राय माला माल
आं दा जयेन जानाय जागोन दे ओरै माखासे आवगायलांग्रोबाय दे फैदो एसे जि जामायजो सानैजों मालाय एकदम बेबो बेखौ लाखिनो आसामोन बेबो बेखौ लांफानो आसा आरोना ओमफ्राय रावबो न' गारलायलायनो हाया दे आब'नि आलासिफोर दंबावो एसे थुमनो लालायबाय नै मानसिफ्रा गोलोमनानै अबस्था गैला ओंखायनो आदारखौल' लानोसै आरोना आइटेमफ्रा आरो मिरामिसफोरनि पनिर सबायसोमा सबाय जल पनिर टमेट' आरो नै ओरै बेदर ओमफ्राय ना भाजा सालाद मैथा सयाबिन है मेरलाहाय एसे थुमनानै लागोनसै जायगा गैलाबाबो ओंखारदो ओंखाम जानो आं थांस्रांबाय एसे दै जग जाग सोस्रांनानै फैबाय आदाया दा फैगोन आं दा फैफिनगोनथ' न'आव एसे आख्लायनानै फैनोसै आंना गोलोमदै फुगारग्राया हजोंनो खनसे सुनानै राननानै आरो सिफिनलायबाय आरोना ब्लाउसआबो रानलाय सिलाय फैसिगौ आदाया ओरै फैसिगोन आदा खेर' मोनथिं फैदो ओरै फैगोन आदा खेर' मोनथिं फैदो एसे लुसुयै बनसां थानो हाला आरोना गरमा ओमफ्राय जोबाखै सुनाफोर दा एबारना नै मोनासे गामिनि फैसिगोन आरोना खाजि जाहोगोन नालाय बिसोरनो ओंखाम जाहोनाय नंला दंखाजोबो आं संनाय बेदराबो दङ नायाबो दङ आलासि संनाय अमा बेदराबो दङ बिथायाबो दङ दा दसे फैबावनोसां बुरै फैबा फैदो सना फैदो सानसे थाफागासिनो ओंखामबो जायाखै बिमायं मोनाव मानो होनबा सबायसोना बेनो नांगौ दालि गैया न'आवसो गाइखेर ओंखाम एसे जाबायनो बिमा फिसा दुगैस्रां लोबस्रां एसे गारहा गुरा दै सोस्रांनानै आङो एसे सिं फेंबाय आरोना मा होनो 40% चार्ज होनानै फैनो मोनबाय ओमफ्राय नै गालिनिसो पावार बेंकजोंसो होबोखादोंमोन बेटारियानो गैखालामोन नैबेनो कुटुमा दाननानै सेला होआबाबो जाया खामानि मावनायावहाय एसे गारखोमाबोनो नागिरबाय आङो टाइमानो नाहरो मालाय ब्लग बानायनायखौ ओमफ्राय दुबुसो सिखारफाबाय लानानै फैनांबाय नै उन्दुबावगौमोन बिमा थाफाबालाय आंबो दसे नुजाहैबावनोसै सोर फैखो सोर फैयाखै दा फैनो होननानै फैयाबा दिगदार जायोना मानसिया आं होनबोखादोंना नै बिदामोनहाबो फैफिनस्लाबमोन गाइखेर गोदैखौ एसे सुरुबग्रोनोसै आं गाइखेरनि साखौ आरोना ओरै लाल सा नै फुदुंफिनजोब्बाय जोंहा गैला सिबाय आलासि बिमानैया थांबाय नोंखौ लानो मोनाखै मा ब्लगसखौ एसे बिमानैखौ मानो बिदि होनबा अनाखाना आंनि ब्लगसखौ जाबा राजा नायो बर'नि इंलिसखौनो एसे गोजोनथाव गोथां मावनांगासिनो दङ बेस्रा फुदुंफिनबाय नै दंबावो सनाफोर नै बेयाव एवनायाव दंबावो एबार फुदुंना होनोसै लाल सा बानायनोसै एसे सुरुबग्रोनोसै नायदो सिथों सिथा ओमफ्राय आंहा मा खालामनो आरोना सोलोंसै मा नोंबो दे एसे होंगो दोंगो जाफिनबाय सुबुंफ्रा ओरैबो दङ आसनफ्रा आरोना बारा खाथियाव दागा मारा देखायजाया लेडिसफ्रा माखासे थांबाय एसे ओरैनो नादां साइडे लादां बारा खाथियाव देखायला आङो बथल दङ मानसि संनायनि खोथा दं होनलायदो गाज्रि मोनगोन ना ओरै माखासे दङ माने जेरैबो होंगो दोंगोसै आरो बर्थमान ओमफ्राय माखासे थांसै नै बाहागिफोरा दे बिदाय लालांसै आं फुङाव संनायाबो सेल जादों सनाफोरनि आरोना ओमफ्राय मोनसे जा मिन्थावथाव मोनदों दानि आलासि आंजों सोर जानो दोनदों होनलायनाय आरोना बेखौहाय आलासियाबो जाजायो होनलायलायबाय आरोखि इन्टारेस्टआनो लाजाखाया ओमफ्राय आंना खुगाया एथ' गुवार सिजायाना नङाबाथ' बेखौ एकदम सोबख'थारगौमोन आं नै बेखौबो एसे फुदुंसै अनाखाना सोबख'जानायबा सोबख'थारगौमोन आं नै सोबख'नो हानाय नंला आङो गिलु बालु जारलासो सौफैबाय सनाफोरजों आरोना दसेनो जालायलायसैमोन लाराय होनलाय ओंखाम गुदुं एसे संनानै जाबोबाय ओंख्रि गोजांफोरजोंनो मावबाय दांबाय जाबाय होननाय जाबाय आरोना मा जाखो हेब्रे बेन्दों उन्दुनोसै ना बिमाखौ लास्ट भिडिअ मारनो हो गाज्रि मोननांला आरोना मा नांला बंसा भिडिअ होनानैहाय आंना बिदिनो आं बारा लानो हाया मानसिफोरनियावहाय थ' कबिता गालि मोननि न' हाबनायाव बेखिनि मेम'रिखौ आं लाबावबाय आरोना सोनानै दोनबावनोसै सेकेन्ड डेनि पार्टिखौ सेलायनाङा दल'था सानैबो अयथासारथार बिसोरो आंनाव हाबाफारि जायोब्ला बे आब'आ मावफैयो ओंखायनो आंबो ग्रोब जाबाय जेथिया एसे मावनानै हैबाय बेखिनि आरोना अननाय होबासो अननाय मोनो आरो जोंनि माबाफोरानो एकदम बहुद खम ना फरियालफ्रानो होमबाबो बेनि गेजेरजोंबाबो
मोनसे हाबाफारि लाबाय जेथिया ओंखायनो आं एसे बाहागो लाहैनाय जाहैबाय आरो ओमफ्राय बेयावनो मेम'रि हिसाबै एसे सोदेरनानै दोनबाय आरो ना थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच नै उन्दुनो बोरैबा जाजोब्बाय मानसिफ्रा